आं हिन्जावखौ डाइभर्स खालामसिगोन ओमफ्राय आङो भुमिकाखौ लासिगोन आरो आंनाबो हिन्जाव खाथियाव फैबाय दा आइदै अभी बहुत हो गया करके दिखाइए देखते उन्दुना सिखारना मोनसे भिडिअ मोनलायबाय इन्टारटेनमेन्टनि माने भिडिअखौ मोनलायबाय लोगोफोर बिसोरनि खोथाफोरा नंगौना नङा आं गावखौनो गाव मिथिनाय सानला मोनला माने उन्दुना सिखारनानै इन्टारटेनमेन्टनि भिडिअ मोनसे मोनलायदों थ' भिडिअखौ नायदों मोजाङै अभी देखती हूँ गैया नामा सिफा ना गुस्थिनाय गैया बुस्थालि खृष्टानजों उन्दुहैनाया लोदै सौखि सिङाव हाबलायनाया सिखोमोन बिमाजों नायफैजानो लाजियाखै बुस्थालि गुन्जि आंनाव खुनु फैनाङा नोङो सिफा हिन्जाव लोदै बखर दिनैनिफ्राय हिन्जाव गैला ना साना लादों आंखौ मिथिबाय रायजोफोर खुनु हिन्जावजों लिंक गैला दिनैनिफ्राय हिन्जावखौनो दिनै आं फुरा डाइभर्स होबाय आरो ना खुनु आं हिन्जावजों लिंक गैला दिनैनिफ्राय बेबो आंनि न'आव दाफैदों आंबो बिनि न'आव दाथ' थांखाया बिसिनि न' बे आलदा खोथा जिखुनु आंखौ दिनैनिफ्राय हिन्जाव गैया होनना साना लादों गासिबो आरो ना रायजो राजाफोर डाइरेक्टखा खुनु खोथा गैया बे नों हारसिङै जाग्राजोब ना मा जाखो ना सोरबा जाहोबावो बिमाजों नोंजों आच्छा आइये मानसिया मानो एफा गाहायबा नोंलाय माने एक्सुवेलि आंनो साहा फुदुंनो नागिरदों आरो ना बिमाया जोंनाहाय माने आं साहा लोङो नालाय मिथिखागौ आंखौहाय साहा ओमफ्राय साहाखौ दा गोथाव फुदुंदों ना आंबो मिथिया आरो ना रायजोफोर दाहाय देखायफिननायनि खोथा नङा माने आं नोंखौ माबानिफ्राय देखायखागोन फुदुंजेननायनिफ्राय देखायखागोन आङो ओमफ्राय ओंखाम ओंख्रि सोर संगोन आंनो संजोबगोन आच्छा नोंसोर संनो गोसोबा संफैनो हागोन नङा बेदरखौबो आं संगोन बेदरा आं मास्टारखा नालाय नों मिथिखायो संदों आङो हगारनानै होगोन नंगौ आं बेदरखौ संगोन आरो जोंहा बाहाय दंबावोसो बाहायाथ' देन्जार संसै ओंखामखौ संसै बेदरखौ बे संसिगोन ओमफ्राय नों माने एफा गोलोमला बायदि आं गावसोरखौनो जि लामायाव लायै लायै बिराद गोलोमसोबबाय नंगौ बिदिसो जादों 50 के जाबा मा जाहैयो होनदों केक जागोन आं मिथिया केकल' बेयाव गैला ओमफ्राय आं जानाय नङा जुदि आंना 50 केया गाबोन समफोर जुदि जायोबा मानो होनबा आंना नै बे स्किना माने आंना माबा जादों नालायथो बे दागा खारनाय नङाना आरो केकआथ' दावदैजोंसो बानायोना ओंखायनो आं आउट बे बुस्थु जेबो जाया गिनानै नों दा दावदै जानांगौब्रा होनबानो बे दागा खारा माबा दागा मा होनोमोनलाय खारगोन दावदै जानांगौ बिदियाव दावदै जानांगौ आरो दावदैया गुफुर नालाय गुफुर जाफायो सोरबा बे गोसोमोन थानो खनसे जानायबायसो खालामगोन आरो खारगोन इदिट खालामनायबायसो खालामगोन इदिट खालामनायबायसो खारखाय जायो गोदैया दा नोंहा लोंनो हायैनो होलाबायदो फिलौआ दा खेबसेनो थांनानै ओहै होनलायथोंसै आं साहाखौ लोंनाय नङा आं गोदैखौबो बांद्राय लोंखाया नंगौ जागोन दे नायदो बिथांमोन मेन भिडिअ बहुत भाइरेल जादों नंगौना नङाना नंखायना माना सोरबा सोरबाथ' थामनेलाथ' जाबायनो मा थामनेला इदिबायदि थामनेल होदो माने फाथैलाय बिसिलाय बायदि जादों माने खोथाफोरखौ बुजिस्लाबा मास्लाबा डाइरेक्टलि होनाय बायदि फाथैलाय बिसिलाय होदो लोगोसे आंथ' सानदों एसेबां गोसो गोरबोजों मोजां मोनलायनाय एसेबां मोजाङै फेमिलिखौ बिदि बायलायलायनायथ' जानाय नङा होनना सानदों खिन्थु फन रेकर्ड माबा माबि रेकर्ड खोनानायदों नंगौ बायदिबो सानलायलांदों आं बारा मिथिस्लाबाखै मिथिस्लाबोबा आंखौ कमेन्ट खालामनानै खिन्थाहर आरो आंनि भिडिअखौ मानिफ्राय नायदों आंखौ कमेन्ट खालामना खिन्थाहर भिडिअखौ मोजां नांबा लाइक शेयार और कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबा बिसोरनि दिनैनि भिडिअआ मर्निं भिडिअ बानायनाय स्लाब जाबाय थ' बाय बाय टाटा लभ इउ